তিনি দক্ষিণ পদ্মবিলনি কাউবাসা কামিও ফাইকা एनजेलेना 3 बोसोरनि बुरै जेरा ब्लाइ नायथक बुफा उत्पद ब्लाइ करि नुखुंनि बारो बो कैंसर ब्लड कैंसर आंगै सालखलो माताव ट्रिटमेंट दं नुखुंगो जागार तमानि फालिनाय बेखा ब्लाइखै नं गंखा चंबारिनि सिका आंबो फाइका नुखुंनि बारो मालायखा आनि जेमानति सुबाखा बाबो सुबाना हिनै न फाइ दङ কিছুদিন বিছিন্ন বনা গভর্নমেন্টনি কাইসা সাহায্য দিনাयनि बागै मिनिस्टार बै सालायजा এবং বদাকিন मानने এবং अ नुखुंनो अ एनजिलानो हामलिननि बागै आं साक्टारि दङ चीफ मिनिस्टार आरो तलांगै जेहेतु बीपीएल परिबार चीफ मिनिस्टार आरो तलांगै बिनि बेटार ट्रिटमेंटनि बागै आं चाइतोंना आं रिक्वेस्ट खायनाय चीफ मिनिस्टारनो कारण बो तो माया गोनां बो कैंसर रुगिरौना का ब्लाइखैनो बो हामलिननि बागै चाइतोगै दङ बो जों डॉक्टर आबोनि बागै आं बिनि फेमिलि न गयतलांनाय फाइनाय 23 तारिखआव बनो सिलचर तलांजांनाय सिलचर तलां बनो ट्रिटमेंट खायरि तुबजागनाय अमथैखैनो बिनि लाइफ गय दङ लताब गाहामना दङ बिलाइखैनो कसरां सेराय तापरि दङ बो स्कुल थानानै मुसुं जागो बयाहायखैनो गाहामखाय दंनानै मुसुं जागो आं सानानै मुसुंगो हास्तेनै जत लखरंनो खयामसे दंनाय जत लखरंनो अ बीपीएल परिबार उत्पल डेभलपमेन्ट नुखुंगो बिनि बोसाजेक एनजेला न हामलिननि बागै बेमारनि हामैथि साननानि बागै नर जारा माया गोनांगो खा गोनांगो नर सुबा बायदि आर निजे एमएलए बो सुबानाय जिनि सुबामा बाय जिनि हामजामनि बिसिंथै एनजेलाना गाहामखाय बोसाथु असंसारनि साथिंगै प्रमोशनलै थांथु संथु मोजोंनायो अमति बीपीएल फेमिलि बो जों फायै बिदि सुबाय मान हांगाखाय अ परिबार बो कायसा जोंनि बाक्सानो बसखां हामसाय मानना एनजिलानाय सुबासु जतनि नाङै दंखा आबोनि बागैनो आं सावो जे एनजिलानाय सुबासुनो नर दिसा खा गोनां दंनाय र डाक्टरि माखाका इचाव बिनि बेटार ट्रिटमेन्ट बो जे सरि हाममोन कय बोसोराव गुखुन आपका दिन बुखान 3 बोसोरनि फैदों माने 3 बोसोरनि फैदों माने आसायद्र मेसिन बेखाय 3 बोसोर काय दंखा बेखाय बनो ट्रिटमेंट खाय दं तब सिलचर बेखाय ब्लाय माने खरस थाङै दङै दंना नांगौ फाइना नांगौ गभर्नमेन्ट ता बर कस्ट दङै दं गाबोननि बागैनो बर जतन सुबासु गनो जों बिनि बेंक एकाउन्ट बाय आईएफसी कोड नम्बर जों गो रेडि